Sejak benar baksa yang kawah. हामबाय दो जों दिनै तामनि बागै अर हाके मा फाइका सनि सराय खनाय रंग जतन तैनाय ताम माले कয়েকদিন आगे सिनो बिस्रां मनजनो नगर पंचायत लांना बागायनाय बरक जे प्रपोज खालामनानै आज जे प्रपोज खालामाओ सिनि एडिसि एरिया रक गोबांमा थाङै दंबायखा सिनि वार्ड नम्बर नि जत विलेज रक बेबां न बरक नगर पंचायत खौबिने प्रपोज खालायखा आ प्रपोज खाइमा जागाओ सिनि पारानि बरक रक केबो साइमानिया बरक न कोनो जाना रियाविनो म बरक प्रपोज कारिनाय काइसा नोटिफिकेशन संग कारि रो संगाबने एकदम साजागिया सं एडिसियो तंगमानि सिनि 6 हुदोला सं जे तंगमानि सं सिनि एरिया न सेफ खाnya नांगो सं 6 हुदोलन तंगनाय सिनि एरिया न सं नारगि तना नांनाय एडिसि एरियान सं तना नांनाय एडिसि नि सं मानथाय सं सिनि तां बरक सिनि कान बरक सं एडिसि बायनो तंगनाम संगो सिनि फ्री एंड फेयर बाय आउन बागायनाय सं तिनि एसडीएम न सं डेपुटेशन ना बागायनाय सं तिनि सिनि पारा कायसा सं तिनि नंखरलायमा फाकिया सं ताबुक मार्च खालायनाय एसडीएम न सिनि डेपुटेशन कपि या फरिनाय SDM ना डीएम नि थानी डीएम थानी सं या फरिनाय सं के आमतली एडिसि विलेज नि थेके वार्ड नम्बर 1 कवरेज खालायनाय सं फाइमानि सिनि बरकुरबारी yang तिचांमा गैयां कोइरामुरा अबर बेबां नतलांजाक दंबाख्या संमनो कासुना नांनाय संगारो थाना मुसुंया नगर पंचायत सं खाया मुसुंया सिनि एडिसि 6 सिडुल सं सेफ खालायनाय सिनि हानो सं नानांगा नांनाय सिनि मुसुंथै सं तंगा नांगानो सिनि बसाबोतिरंनि सेफ गार्ड सं रना नांनाय बंग फ्यूचर सं माना नांनाय आउट बागायनाय सं तिनि डेपुटेशन ना बागायनाय थांलाय दङ संसिनि पारानि थेकेनो हिम फाइमानि बरको पारानि थेके सं प्राय 1.5 किलोमीटर सं पारानि सिमि हिमै फाइलेक्या ताबक बिसांग बाजार सकपाक्या ता साबसांग संगाय डीएम ऑफिस सबैसेनाय आनि सिमुंके ब्रज कुमार देवबर्मा आं खरकसा बिसांग एलाकानि बरको पारानि खरकसा नागरिक